नै लोगोफोरजों थालिर फुलिखौ रोगाबाय दा जोंनिया बन्दुआ थालिर फुलि माबादो आरो रानदो आरो हाखराव गायनो गोनां हाखराव खलथायाव होबाय आरो हाखर जावनायाव रानबाय थादोंना बन्दु बिथाङा नै रोगागासिनो मोजां जायाखै रोगानाया लोगोफोर मोजां मोनदोंब्ला कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनाबो साबस्क्राइब अननानै प्लिज babu Gede lagi no. Gede ciat-ciat berkebai sudah jangan nah. Bidan pura muzeng zaten babu. Logoforनो yang berganti. Oh bicu babu. हाग्रा दोलाबदोनो गायना दोननोसै लोगोफोर हाग्रा थैनायाथ' होखाबायानो मा होनो जों दा गुवारा जाबाय 12 फुटाव लादो बेनिफ्राय आरो गेसेबा जाबाय नोरिया 9 फुटाव लोगोफोर नै आंनिया बन्दुआ रोगागासिनो इनि जुम खालामना देखायबाय आङो लोगोफोर थालिर फुलिखौ नै रोगाखांबाय जोङो गायनोसै Mani mo장 gas tamang dulu dulu. Iya lagi. Gerak gas tamang bar. Sino mani. Kok lagi bar? Apa? लोगोफोर नै जों खावसे गायखांबाय लोगोफोर नै दा गोबां बुरजा गायबावनो दोङो माला गायखांगोनथाय थालिर फुलिखौ गायग'नो हायाखै माथो लोगोफोर हाजिराखौ लिंब्लाबो मोना माथो स' लोगोफोर जों थालिर फुलिखौ गायखांबाय जावफुनायाव सानथाम हाखर जावनायाव सानथाम 6 दिनसो लाबाय लोगोफोर लोगोफोर आं दा थालिरखौ गायखांनानै ट्रेक्टर गेजेरजों हालेवना होबाय
गेजेर गेजेर थालिर गायनाय गेजेर गेजेराव नोंथांमोनाबो माने थालिर गायनाया लेट जायोब्ला बेफोरबायदि ट्रेक्टरखौ उनाव गायखांनायनि उनावबो एवनो हायो, जेबो नङा। थालिर गायैनि सिगाङावबो हालिखौ हेवनानै लानो हायो लोगोफोर। आं दा गायखांनासो हालि हेवबाय। दा आंनिया थालिर गायनाया एसे लेट जाबाय नालाय, बेनिखाय आं सिगाङाव हालिखौ एवग्रोदिया, गायखांनासो हालेवबाय लोगोफोर। आरो ट्रेक्टरफोरबो थाब मोनैयाव बेफोरबायदि जाबाय आंनिया। जोबनायाव लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। शेयार कमेन्ट लाइक खालामनानै हो लोगोफोर, अननानै प्लिज लोगोफोर।